थांनाय 16 जुलाइ सालमारिनि सिमी गोमाजाक बुकुक पारमिला देबबर्मा आमसाइगानो गिनि नायतुकुइ नायमानि याकुलब बुकुक पारमिला देबबर्मानो नायतुकुइ मान्या ओंमाबाय बिनि नुकुंनि बरफ पिएसओ मिसिं डायरेक्ट खालायका नक नुकुं खाजाक साजला खरकनि बुमा बुकुक पारमिला देबबर्मा उमर नैजिसा बुसानि मुं श्रीरामजित देबबर्मा नक ट्राइबेल कॉलोनी बुफानि मुं चरण देबबर्मा महन्त चौधुरी पारा थांनाय 16 जुलाइ सालनि सारिकनि दामसिनि जराव नकनि अंकरि थांमानि ताबुकबो किफिलि फायाको आमजायगा नागिनि सिनेमानि बरकनि थानि सिंगै नायिबो खरकसाबो नुकनाय एबा सायमानाय गिरे बुकुक पारमिला देबबर्मा बियां थांका बुकुक पारमिला देबबर्मानो खरकसा फानाव नुगै तंखे 9862763599 नम्बराव कल खायै बिनि नुकुंनि बरक बाय गोरोंगै बुकुक पारमिला देबबर्मानो नायतुक थानि बिनि नुकुंनि बरकनो चुपावै मानु जे कमानाय सेरायनि ताम गलाय आंबो सासे बोसोराव मारं होना 22 बोसोर होना ता काजक बारजाक दा काजक बरजा चेराय खरा बोसो चेराय कन्नाय सरादा बोरै तला मामा बस समय नक नंखौ माने मुता आं बयां खायै सायमेया मिसिन सौयै पायै yang tukunaनै फाइजेन जे बिमा बाय सायमे बबो साता दिगेर घन्टा हरनि तेरो नै साताना न किनरु तुखा दिनै बिन खसगाय नायखा पन्जाबनो सगैया नक ताक ताम नाय ताम नायनान साता गखायबा जे खसखाय माननाय नक न जानक थन हायदा जानक सितता तबा थानावन बरक बंग सबै जबनार सित थानाव गखलाय रेखा मिसिं दारि खलाय रेखा इनकता कागज सैनार खालाय चेनाय बुं ताम जकमो परमिला तामो देबबर्मा बोसोराव मारं न 22 बोसोर कान्ता 22 बोसोर